खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे सानसुफोरा इउटुब चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादों आरोना जोबजासिम। मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइब खालाम आरोना लोगोफोर। अनहरदो आरोना आंखौबो एसे। दे बाय बे दाब्लि बर'खौ जों स्टार्ट खालामसै लोगोफोर। जाबायना? नै मेगि चेलेन्ज खालामसै लोगोफोर मैया। आरो नै दाउदैया थोरसिसे। गोलैगोनलै गोलैया दे गोलैया मानो गोलैनो। स' लोगोफोरनिया जों स्टार्ट दाउदैया खालामनोसै। दाउदै गावबा गावलाय माथो बै नुनाय नङा माथो दाउदैखौनो एभ्रिथिं लोगोफोरालाय सेरासै नुनाय नङा माने सेरा माने गोजौ जाबाय नालाय दावदैखौ नुवाखै नै दा मा जागोन जेबो नङा दे नुखागोन। गावबा गाव लाबालाय बेहाय गिदिंनानै दे होमबालाय गावबा गाव लानोसै लोगोफोर। दुइ तिन चारि पास दैसे थाबाय दैसेया बियो लास्टाव जाय हाया बियो मोनजाया औ जाय जितियो बियो मोनजागोन। औ ने लोगोफोर दैबा स' लोगोफोर दाना दावदैखौ जानोसै। अके स्टार्ट खालामसैना टाइम दंना गैया? टाइम सेम गैया जाय फार्स्ट जानो हायो आरो न'। दे आं एसे सोना लानि सुवां स' लोगोफोर स्टार्ट खालामसै। गैला लासै लासै जालायसै आं जानो गारनानै माखौ मिनिबाय थायो नोङो बामबुला खिफियांला एसे थाङाखै बाहेराव सोर हाब लाङा थांगोन ना खामोन आं हालालै बानलु थाइसे जाखानांगोन हायाबा लोगोफोरनो आं जाखांबाय दावदैया दैनिल'सो मासे हायो नोंलाय नै गैला आंना लोगोफोर हाब भगबान बानलुआ जानो हाखाला आं बेखौनो जानो रांखिनिया लोगोफोर आं दिनैनिफ्राय फुड चेलेन्ज खालामला हाखाया आंजों दाब्लिजोंथ' खालामखाला आङो गुबुनजों खालामबाबो लिंबाय थायो आरोना लोगोफोर इयो आंखौ दाब्लिनि खुगाया नायलाय जा गुवारखा गावालाय गावनिया गुवार नङा बेखौनो फिनिश खालामनो हाला माने आं फुड लाभार नंखाया लोगोफोर आं माने फुडि नंखाया आरो जास्ट आं ओरैनो ट्राइ खालामनो नागिरदोंमोन बाट आं फेल जाबाय हाला आं जानो हाला दायो ओंखाम जानो लोगोफोर हाला नै बानलुखौ जानांसिगोन दा बामबुलाया आंजों चेलेन्ज नांदोंमोन ओमफ्राय आङो बे दावदै दैसेखौ मोनजासिगोन आरोना फार्स्ट थांनायनि बे मोनजाला आं दा एसे बारा मोनजाबावसिगोन जादों आं दानो जाथ'ला बेखौ दायो जासिगोन उदै बुंबाय आं मेगिखौनो जानो हाला लोगोफोर मेगिखौ हाला आङो आमगायजोब्बाय हाखाला जादो थाब थाबनो हाला हायाबो जागोन जाखानांगोन नों आरो बानलुआ जानांगोन थाइसेया लोगोफोर देराबा आंनि पानिसमेन्टआ होदो बानलुआ थाइसे आरो
आं मेगिखौथ' हाला मोजां ना गाज्रि मोजां दा आं गाज्रि जानांगौ बानलु गाज्रि जायो दा बेखौ जाजोबनांगौ औ Oh my god जानांगोन नोङो नायलाय लोगोफोर आलु होनना गिबावो जाखानांगोन नोङो जायाबा जाया आलु गोसाथार जाबाव नै ससेल' जादों लोगोफोर नायनाय जा जायाबा नोंखौ आयौ जा आलु गोसा लाना फैदो सैथाना जा सैथानखायो आलु गोसा लाना आलुआ गोदैसो ओंखायनो आलु गोदै नुजानाय खोन्थानाय देलाय ससे जालाय जाया होमबा थगायदों आं बियो मानो जानो हाला आं हाला जानो जानांगोन जाखानांगोन हायखाया औ जाजोबखानांगोन जाबाय जायाखै नायलाय लोगोफोर नायलाय नै नायलाय थगायबावो बेबावा गारा दोनदो नै लोगोफोर नैया मैगंनिया जाजोबबाय आंहा बानलुखौ मासे थगायसुलायो आयौ गाबना लालायबाय नाय बामब्लाया आंना फिसालाया बाबा गाबनाङा दे गाबनो मोना दे हामा गाबा हाथायाव नांजोबदों स' लोगोफोर जानायावथ' दाब्लिया आंखौ हारायहोखाबाय स' गैला जोंना जोब्बाय चेलेन्जआ लोगोफोर नोंथांमोना बोरै मोनखो भिडिअखौ नायनानै चेलेन्जखौ नायनानै खोन्थाहरदो कमेन्ट्सआव लोगोफोर नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो खोन्थाहरदो आरोना कमेन्टआव मोजां मोनदोंबा मोनदों मोजां मोनाखैबा मोनाखै बिदि आरोना लोगोफोर मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामना होदो सोरबाफोर गाज्रि मोननायाथ' नायाबा थासै आरोना लोगोफोर मोजां मोननायफ्रा नायदो आरोना खासि खानायाथ' थाखागोन बिदिनो मोजां मोनि नायनो बाय बाय लोगोफोर